आं जिफोर खोथाखौ बुंदो बिनि खामानिया दिनै नङा दिनैनिफ्राय 50-60 बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दङ बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोननै आफादानो बर' हारिखौ दिनै बर' हारिनि सिनस्रिखौ गोख्रों खालामनानै लाखिदो होनोब्ला बे मोननै आफादानो गेजेर गेजेर माखासे जोंहा रिभलिउसनारि आफादफोर ओंखारो आरो बिथांमोना जांख्रिथायखौ गोख्रों खालामो आरो बेजों जोंहा आरो माबा मोनसे एचिभमेन्ट फैयो दा बर' हारिनि जि थांनाय 60-70 बोसोरनि जि साननाय हनाय मावनाय दांनाय आरो राजखान्थि बेवहाय मोनसे डाइरेक्सन होनाय मोनसे दिशा होनाय दिग होनाय मोननै आफादानो जाबाय बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद दा नंखायनो आङो बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाखौ खावलायगोन जाय जेरावनो थाया मानो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे अननाय सिबिनाय आरो मोजां मोननायखौ अरायबो दोननांगोन हारिनि सान्थौ सानस्रि हारिनि एजेन्डा हारिनि मिशन भिजनखौ लानानै आवगायलांबाय थानाय आफाद मोननैयानो बेनो आरो बेवहाय कुनु गुदुं गुसु मोजां गाज्रि थासारिया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ मालाबाबो थांखिनिफ्राय दोरोद होनो हायाखै दा बेखौ जाहाथे बयबो बुजियो आरो जों बयबो बुजिनांगोन दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि साननायनि जि मोनसे गुबै बिथांनि जि साननाय हनायमोन सानस्रिमोन बेजोंनो दिनै बर' हारिखौ जों दैदेननो नाजागासिनो दङ नंखायनो बर' हारिखौ गेरेमसा हारि माहारि महरै दानो जि आयदाफोरखौ गोख्रों खालामनांगौ बे आयदाफोरावनो जों खामानि मावगासिनो दङ गंजि कलेजनि खोथाया गोबां बेरखांबाय थादों गंजि कलेजनि खोथाया थाबैनो जागोन बेवहाय माखासे एनरलमेन्टखौ लानानै मोननैसो इसु ओंखारदोंमोन नाथाय बेखौ जोङो सल्भ खालामनो हाबाय आरो खम दिननि गेजेरावनो बेखौ जों फोसावगोन अमर सिंह ब्रह्म आरो बे नैबे दावराव देख्रे बिथांमोना जिहेतु माने दायो चेलेन्ज खालामदोंमोन जे आबसुखौ नैबे बिटिआरनि माखासे दफाफोरखौ लानानै बिथांमोना जिहेतु पिआइएल खालामनानै होदोंमोन बे बेलायाव बिथांनिसिम आङो बेफोरबायदि खोथाफोरखौ रायलायनो साना सोरबा बेटिग्रम मानसिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो दङमोन जेला पिटिसिआ सोमावसारदोंमोन बै समावबो साफा सानै मानसि दङमोन एबसुआ सोमावसारदोंमोन बै समावबो दङमोन बिएलटिनि सोमावसारनायनि समावबो दङमोन एनडिबिनि सोमावसारनाय दङमोन बर' हारियाव साफा सानै मानसि बेबायदिनो खेंख्रा खेंख्रि सानग्रा थायो बिथांमोननि थाखायनो मालाबा खहा जायो नाथाय बे खेंख्रा खेंख्रि सानग्रा मानसिफ्रा कन्ट्रिबिउसनथ' जेबो होनो हाया बिथांमोना माने माखासे उसुबिदाखौ लाबोयो दा बेबायदि साननाय मानसिफोरनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया जाय हायोबा हारिनि मोजां मावनांगौ हायाबा जिरायना थानांगौ नाथाय बेबायदि खेंख्रा खेंख्रि साननाय उल्टां फाल्टां साननायखौ मालाबाबो लाबोनो नाङा गोदान बोसोर सफैबाय ख्रिस्टमास सफैबाय गोदान बोसोरनि साफ्रोमबो बर' फिसानो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय गोदान बोसोराव बयबो गाहाम देहा आरो गोसो लानानै थांनानै थानो हाथों आरो जिखिनि जोंहा खृष्टान धोरोमारि दङ बिथांमोननो बरदिननि ख्रिस्टमासनि गाहाम हामलायनाय क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।